deh. Kalau mau, ada snack nih ya, nabi. Ini di, ada green dong, kejar ompai white bilai maka, berat moजां dong. Opening खालामबाय deh. Bangda गोबाव जायाखै दे सिगां पुरानायाबो दंखायो नै मोनसे गोदान आरो ना. टि ओमफ्राय ओरै कल्ड कफि बिराद मोजां दे होनाय माबाफोरा ब्रह्मपुत्र दैमायाना ओरै बोहैलांदों आरो ना ओमफ्राय ब्रिजआ ओरै सिगाङाव दङ ओंखारलांसै आं दायो बेनिफ्राय नै ओरै ससेयाव मानसिफोरा थांना गाखोहैनो हायो नैखिनियाव हेल' लोगोफोर माबोरै दं गासिबो आं सानो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो बिराद मोजाङै दं आरोना स' आङो दायो गुवाहाटियाव दंफैयो ब्रह्मपुत्र रिभार फ्रन्टआव आरोना स' आं दायो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आरोना मा मा नुयो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो थ'दो बिदिब्ला डाइरेक्ट जागायखानोसै फार्स्टआवनो टिकेटखौ दाना लाग्रोनोसै अके नै दायो आं फैबाय आरोना ब्रह्मपुत्र रिभारफ्राव आं एन्ट्रि लाबाय दायो नै नुनो आरोना नैथिंजाय हादा फैनानै गेटथिंजाय हाबनो ओंखारलांनायाव ओरै हाबनो ओंखारलांनो हायो ओमफ्राय फैनायाव न' सिंथिंजाय फैनो हायो आरोना बिदि इयाव फैनानै आं नुबायना बिराद मोजां साजायना दोनदों फुलफोरखौ ओमफ्राय नैयाव स्टेटुबो दं आरोना बिहु मोसानाय बिदि बेलेग बेलेग ट्राइबफोरनि दङ ओमफ्राय नोरैबो थांनो हायोना फार्स्टआव ओरै थांग्रोनोसै नैयाव मिउजियाम दं आरोना मिउजियामाव हाबनोबाथाय फिस नांगौ दे ओमफ्राय मिउजियामाव हाबाबाथाय जेबो फिस नाङा खालि नोङो एन्ट्रियाव नामखौल'सो थिसननांगौ बिदि ओमफ्राय आं दा बेयो नुबाय दङ नैयाव खामानि मावगासिनो आरोना जा मोजां नायदो लामाया बरिया थाबायनानै गार्डेनखौ साफा खालामगासिनो इयाव फानखायोबोथ' ना जाग्रा लोंग्रा ओमफ्राय मा खालामनो जाग्रोनो नामा न' ओमफ्राय इयावनो बायना जानो हागोन माबाफ्रा मा मोनो इयाव नायना लानो हागोन दे गासिखौबो मोनजाजोबोआनो नैबेफोर गासिखौबो मोनजोबो आरोना प्राइसआ एसे बारा जायो नैयाव जिरायना जाग्रोनोसै जों दानिया जाग्रोनोलै ना बे सानैल'सो सिट खालामनाङा माथो एक्सट्रा सियार दे देलाय मा माखौ जायो जोङो फार्स्टआव जाग्रोनोसै आरोना जेबो जाना फैयाखै दायो नैखौ जानोसै आरोना जोङो चिकेन टुपकाना 199 दे जायाबो बेखौनो जागोन दा अके गाइस लोगोफोरनो आं दायो नुफैबाय आरोना बिराद मोजां बार फैगासिनो दे ओमफ्राय साइडआवनो ब्रह्मपुत्र दैमायाना ओरै बोहैलांदों आरोना ओमफ्राय ब्रिजआ ओरै सिगाङाव दङ ओमफ्राय बै मानसिफोरा बेहाय फट' लासोदोंना स' बेहायबो थांनो हायो थौदो आङो नोंथांमोनखौ लाना थांनि ओमफ्राय बिराद मोजां गार्डेन आरोना बिदि ओमफ्राय ओरै थांगोननि आं दायो बिराद मोजां साजायना दोनदों आरोना गाहायथिंबो नायलाय ओरै गाहायथिंबो बिराद मोजां साजायना दोनदों बिराद मोजां नायलाय साखोन सिखोन आरोना बिराद स्टेन्डार्ड फुरा डास्टबिन ओरै दोनखाजोबदों आरोना नैयाव नोंथांमोना नुगोन जेनला मोनला गारनो मोना जुदि माबा मोनसे गारनाय नुबाथाय 300 फाइन जागोन दै बिदि ओमफ्राय नैयाव बिसोरो डास्टबिन ओरै लाखिजोबना दोनखादों आरोना बिराद मोजांनो मेनटेनेन्स सिंखैजा थांनि लामाया मोजां आंबो मिथियाखै दे आं फार्स्ट टाइम फैदों नालाय र' लामाखौ नागिरनांगोनसो ओरै मानसि जोब आरोना गासैबो ओरै फुरा मानसि गोजा नै फुलखौ माबोरै मेनटेन खालामना दोनदों आरोना फट' लानायानो लानाय गासैबो औ नैथिंजाय गाहायथिं लामाया दायो ओरै फ्रन्टआना नै ओरैबो दङ ना ओरै गाहायथिं ओंखारलांनो हाया दे थेवबाबो ओरै ससे आङो देखायनि दैमाखौ ओरैना एसे दिप बायदि दं दे नैखिनियाव नायलाय बिदि एसे दिप बायदि दङ ओमफ्रायो एसे ओरै थांनो हागोन खोमा र' नायलांनि ओरै नायलांनि ना ओरैथ' लामा गैलादां ओइ मोनसे गोजासो ओंखारनांसिगोन दां र' आङो जायगाखौ एसे सोलायना लाबोनि आंनिखौ लोगोफोर लामाखौ मोनबाय आं दायो नायलाय क्लियार नुगोना नुवाखैथाय सान्दुङाबो उल्था जादों एसे स' ओरै दै स्टेप आरोना मोनसे ओरै बाख्लाय थांबाय थानांगोन आं थांनि अके नै दायो फैबाय आङो स्टेपथिं खनसे बाख्लायबोबाय आरो ओरै खनसे ओमफ्राय बै मानसिफोर थानायाव मोनहैनोसै थौदोना स' बिराद मोजां बार बारगासिनो आरोना बिराद मोजां एक्सपिरियेन्स आंनि फार्स्ट टाइम फैनाय दै बियो स' नोंथांमोना सोरबा गुवाहाटियाव फैबाथाय आरोना फेन्सि बाजार साइडआवनो दै बे साइडआवनो नोंथांमोना फैनानै बेयो रिलेक्स खालामफैनो हागोन आरोना ओमफ्राय ओरै थांबा दैखौ मोनहैबायबो बेनिफ्रायथ' दैखौ दांनो हायादां हानाया ओइथिंजाय ओंखारनो हागोन हायाबा नै मोनसेयाव फैग्रोनो र' दायो फार्स्टआव उनाव आं बेलेग साइडथिं लांबावगोन नै दायो बेबायदि आरोना बैयाव सेरावनो जाहाज मोनसे दं दे नै केमेराया एसे सानजों उल्था जाबाय आरोना ओमफ्राय दैया ओरै बोहैलांबाय दं दे दैयाव नायलाय मेथेंगाफोरबो बोहैबोदों दे बिराद मेथेंगा दं आरोना माने दा दैलांना अखा हानाय टाइम नालाय बेलेगनिफ्रायबो दैया मेथेंगाफोरा फैयो स' नैयावनो ना रक ब्रिजआ दं आरोना आंनि सिगाङावनो
संगासिनो oke nih yang dayo chicken tupa लाबाय आरोना ओमफ्राय नोंसिना मा लोंना मम' ना भेज मम' ओमफ्राय जाना चिकेन मम' ओमफ्राय आइस टि ओमफ्राय ओरै कल्ड कफि बिराद मोजां दे होनाय माबाफोराबो नायलाय खिन्थु बे माबा ओनसोलनि धारा बायदि औवानि हेबनाय आरोना बिदि जा मोजां डेक'रेट खालामदों औवानि हेबनाय नै लाग्राया लासै लासै जालै साखिनि माबोरै स' आइस कफिखौ आङो फार्स्ट टाइम फैगासिनो ना आइस टिखौ आङो फार्स्ट टाइम ट्राइ खालामदों दिनै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम आरोना आइस टिबा माथो माबासो जाना फैबाय दे एकदम आं अनेस्ट रिभिउ होगोन आरोना जाग्राया माने मोजां नंथार दे स' नोंथांमोना सोरबा फैबा जायाबाबो जागोन माने जेबो टेस्ट गैया माने वेस्ट अफ मानि खिन्थु जायगाया न' डाउट जायगाया बिराद मोजां बेबायदि जोब जायगाया बिराद मोजां सानसे इयाव जिरायना थानोबाबो जिरायना थानो हागोन बायदि माने बार खोलो खोलो ना फुजानि माबाया पसन्द नै दायो जोङो गोजौआव थांगासिनो आरोना रिभार फ्रन्टआवबो फैफिनगोन ओमफ्राय ओरै गोजौथिं थांग्रोनि नायदिनि सारि गाननाबो फैलाय जाहैबाय बिराद मोजां ना कबिया वाव इनिफ्राय बिराद मोजां नुदों माथो नायलाय वाव ओरै साना एसे मोथा जाबाय दे ओमफ्राय ओरै दंफां दङ नालाय ना नोंसा नायग्रोनि फार्स्टआव ओरै नायग्रोनि बिराद मोजां ना नायदो नायलाय बिराद मोजां दे ओमफ्राय नैफ्राव बिराद मोजां बिबार गायना दोनदों आरोना नैबा मा लायो बेखौ बुजियासैलै लाइट लगायगोनदां नायदो मा मा बिबार दङ सोर मा माखौ सिनायो लायो बिदि बा मानसिखौ खिन्थु बुंनांगोनलै ना ओरैबायदि मानसिबो दंखायो माने जिरायना थानो थाखाय बिराद मोजां दं बे जायगायाबो एकदम क्लिन ना गुवाहाटियाव बिदि क्लिन जायगा मोननाया ओइ दैसा फैलाय नै दै सिं थांग्रोनि औ बिराद गुवार माथो ओरैबो ना मोनसे नायलांनि गासैखौबो एक्सप्लर खालामलांजोबनि बेखौ नायनो हागोन दे बेयाव मा दं गभार्नमेन्ट अफ आसाम दै ब्रह्मपुत्र रिभार फ्रन्ट पान बाजार गुवाहाटि इन'ग्रेटेड बाय दा श्री अमित शाहया माने अपेनिं खालामफैदोंमोन दे बांद्राय गोबाव जायाखै दे सिगां पुरानायाबो दंखायो नै मोनसे गोदान आरोना आरो नै सेटारडे 20 जानुवारि 2024 माने अपेनिं खालामदोंमोन आरोना बिदि लकेसना ना थिग दं ओमफ्राय दायो जोङो नैथिं थांनि नै दंफांखौ आं बिराद मोजां नुदोंलै नायलाय माने मोनना थानाय बायदिसिन दं आरोना केमेरायाव सिनायनो हागोन हायाखैथाय नायलाय आं खाथियाव लांनाय बेखौ नायलाय बुरजा ओरै गोलाव दं दे बैफोर माखाजोब गासिबो जेन मोननानैसो दं आरोना माने एक्सुवेलि मोननाय नङा दै माबायानो बिलाइयानो माबाखा जाहैबाय बिलाइयानो गुफुरखा दै बिदि ओमफ्राय नै बिदि ओरै ग्रिन दङ गेजेराव ओमफ्राय वाइट बिलाइ माखा बिराद मोजां नुदों ओरै लाइनाव गासिबो बिनो दंजोबफ्रामो आरोना ओरै ओंखायनो ओरै दायो फैलायबाय दैयाव आरोना मोजाङै दै गोलैगोन ओरै दै दे बेयोथ' लेकआनो बुंनांसिगोन बेखौ ओरै बिराद दै सेराव माने जना जायो आरोना बिराद मोजां साफा क्लिन जायगायाबो ओमफ्राय ओरै जिरायनो हायो ओइ नाबो दं माथो ओमफ्राय नैयाव नै ना फिसा दंलाबायो लकेल ना मा लायो बे मावासो नैयाव ना दं दे किउटि ना दङ नैयाव मोजां नुना नुवाखैथाय नै बेफोरो नै ओमफ्राय बैयाव गेदेरफोर नुरो गलबनाय बिदि नैयाव फ्रि दैबो मोनलोङो बिदि हायाव बारा माने नेक्स्ट लेभेल गुसु जोब आरोना ओरै दङ जायगाया बिराद गुवार आरोना ओरै बिराद क्लिन मानसि गोजा जाहैबाय सोरबा उन्दुना दङ सोरबा गिटार दामदों बेयाव गिटार सोलोंगासिनो सोरबा बिदिनो प्रेक्टिस आरोना बिदि ओरै लाइटफोरखौ बिराद मोजां नुदोंलै ना हरावथ' बिराद नेक्स्ट लेभेल नुगोनलै ओरै ना लाइटखौ नायलाय माबायदि नुदों बिराद मोजां नुदों हराव बिराद बेलेग मडेल नुगोन इयो हराव इनार नोजोरा सोलायगोन सानावबो एकदम बासिनो हाया दे बिराद मोजां जोब ओमफ्राय नैयाव अफिस दं आरोना बाथरुम टयलेट नैखिजा दंजोबो आङो एकदम नै रक ब्रिज दंना गुवाहाटिनिया ना नै खाथिथारावनो सफैबाय बिनिफ्राय बिराद मोजां नुहुरो आरोना बिदि ओरै थांनानै बैथिंजाय लेन्ड जायो आरोना पुरा डाइरेक्ट रिभारखौ बारनानै बिदि ओमफ्राय दैया नायदो आं एसे जुम खालामना देखायहरनि गाहायथिं नै बायदि दै एसे गोजौआवनो दङ जोङो दायो मथा मथि आंनिफ्राय 15 फुटसो जागोनदां बिदि नै दैया बोहैगासिनो जाहैबाय मेथेंगा दङ आरोना दैज्लां बोथोर नालाय गेजेर गेजेर बिदि मेथेंगा फैयो ओरै आरोना बिराद मोजां
बेबायदि फ्रन्टनिफ्राय नायबायदि दे बिराद मोजां माने मानसिफोरा खमैबाबो 1000नि बारा जागोन आरो दायो जोङो दसे जिरायबाय आरोना ओरै फैनानै बिराद मोजां हाग्राबो दंखायो नालाय ना बे हाग्रायाव जिरायबाय ओमफ्रायो स' जायफोरा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियाव लाखिथ'बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरोना थिग दं बाय बाय ना बेयो कारपेट ग्रास बिराद मोजां मानाबो नायो ओरै आरोना ओरै जिरायना थानो हायो बरिया जायगाया नायलाय क्लिन नै मादै नै लाइट ना हराव खिन्थु बेलेग नुबावगोनलै साननिया बेलेग हरनि माबाया बेलेग जागोन आरोना ओरै जिरायबाय थानाया आधा घन्टासो जाबाय ना माने आथुर बिथुर खालामबाथाय जोङो मोजाङै नायजोबनो हाया दे लकेसनखौ ना स' जिराय मोजाङै एकदम माइन्डखौ सान्ति हिसाबै लानानै नायबासो माने मोजां नाङो आरोना स' आङो दा आंनि फ्रन्टनिफ्राय आरोना आङो बिराद ब्रह्मपुत्र दैमा बोहैनायखौ नुहुरगासिनो ओमफ्राय आं बारबो फैगासिनो ओमफ्राय जायगायाबो बिराद बरिया नोंथांमोना नुखाबाय स' आं खनसे देखायना हरदों दै बांद्राय गोजान नङा आरोना खाथियानो लोगोफोरना वर्ल्डनि ना बुहुमावनो सबसे फिसासिन रिभार्स आइलेन्डआ नैबेनो आरोना नायलाय आं जुम खालामना देखायहरदों दे ओइनो फेरियाव बिराद मानसिफोरा थाङो आरोना माने फुजाबो होयो मन्दिरबो दंखायो नालाय ओमफ्राय साइडथिंजायनो बैखौ नुदों आरोना ना गोजौआव नै बेयो ना बियो माबायाना जिप लाइना ओरै थाङो आरोना उमानन्दनि साखैजानो जाहैबाय बिदि ओरै फेरियाव बिराद थांगासिनो मानसिफ्रा थांलाय फैलाय जागासिनो आंनो मोनसे साइडथिं फैबावबाय आरोना गोजौआव बियो बिदि इयावबो नायदो बिबारफोरा जा मोजां साजायना दोनदों आरोना मोजां नुदों आरोना ओमफ्राय ओरै साइडआव मा दंलायो स्टेटु दं आरोना ओरै ना बोनलायनाय नायलाय नैयाव ना बोनदो नायलाय नुगोना नुवाखैथाय केमेरायाव बिदि मानसिफोरनि आरोना नाव लानानै नायाव थांदों आरोना ओमफ्राय नैथिं ओरै हाबलांनि आङो फुरा बिबार गेजेरजों फैबाय आरोना माबायदि नुदों नायलाय जा बरिया ओरैबो जा मोजां साजायना दोनदों ना ओरै नायदो माबायदि बेफोरो सब मा लायो गायनाय गोजा आरोना नै हाग्रायाबो कारपेट ग्रास होनना बुङोना बेखौ ओमफ्राय नैयावनो स्टारबाक्स दं आरोना बे कफि लोंनो हायो आरो आं माबाखौ बुंखाबाय आरोना एकदम टेस्टलेस 10आव आं 1बो होआ बिसोरनि फुडखौ माने बिराद गाज्रि आरोना दामा ओरैबायदि प्राइसआ बुरजा ओमफ्राय जेबो माबा गैया आरोना बिदि फांसन खालामनो हानाय मा दंलायो अडिट'रियामथ' बुंलायगोन जाना अपेन स्टेज दं आरोना नैदि जुदि अखा सखा हायाबाथाय बिराद मोजां बेहाय नैयाव जिरायबाय ओमफ्राय नैयाव स्टेजाव माने प्रग्राम खुंनो हागोन आरोना बिदि ओरै मानसि जोब ओरै खनसे नायबावनि र' गाहायथिं मा दङ नायदो ओरैबो दैखौनो नुहुरो आरोना ओमफ्राय ओरै गाहायथिं बांद्राय माबा गैया बिराद गोथौ दे ओरै केमेरायावसो बिदि नुदों बिराद गोथौ गाहायाव ओरै थालिर बिफां ओरै दंजोबो ओरै ससेयाव मानसिफोरा थांना गाखोहैनो हायो नैखिनियाव बिदि ओमफ्राय ओरै थांनो हायो थांनि ओरै लास्टआव लागै माबायदि ओरै सोब मानसि जोब आरोना ओरै खनसे थांना नायनि र' ओरै गाहायथिंना फट' लाजानायानो बिराद माबाद्राय मानसिफोरा ना ओरै गाहायाव फैनानै मावग्लुङो दे एसे मावो जाहैबाय नालाय गोजौनिफ्राय ओरै दे एसे मावो जायगाया ओमफ्राय ओरै हाग्रा गोजा ओरै गाहायथिं नायलाय हाग्रा जोब गासिबो थालिर बिफां दंफां लाइफां गोजा बिदि अके दा थांलायनोसै बेलेग मोनसे लकेसनाव मोजां आरोना माने क्लिननि बेलायाव बुंनांगोन आरोना गुवाहाटियाव माने इमान साफा ओरैबायदि साफा जायगा फैयाखैखौनो बुंनांगोन ओरै थांलाय लायोना दायो ओरै थांलायनि मा मोनलां नायलांबाय थानो दे नोंथांमोन नायलांबाय था बरिं मोननाङा ओरै फुरा बरिया ओमफ्राय ओरै बेयाव आरोना बेयाव कफि सफि लोंनो हायो जिरायनानै बिराद मोजां बिदि इउनिक साइसनि दंफां आरोना बेबायदि नुगोना नुवाखै नोंथांमोना फुरा मा लायो मानि बिखुं बायदि डाइनासर ना नायलाय सेबा माबा दंफांनिया सेपटाटा जाहैबायना बिखुं दंलाय जाहैबाय उदगाद'नि बिखुं बायदि सोरनो बेखौ गेलेफेरखो माने सेसनि दे मानसियानो हाबना गेलेनो हायो आरोना बिदि पुरा पारमानेन्ट स्टेटु बानायना दोनदों बेबो गेम बियो लुदु जाहैबाय ना नायलाय स्नेकनि आरोना बियो स्नेकनि ओरै थांना गेलेनो हायो इयावबो
बिदि ओमफ्राय नैयाव सेरावनो चिलड्रेन पार्क दं दे ओरै गथ'फ्रा गेलेगासिनो बिदि चिलड्रेन पार्कआबो नोंथांमोना फैबाथाय गेलेनो हागोन गथ'फोराबो जेबो बरिं जानाय नङा नैयावनो गेलेगासिनो गथ'फोरा ओंखारलांसै आं दायो इनिफ्राय जाबाय लकेसना बेफोरो सब बादालि जोब आरोना नै गोसोम गोसोमखौ नुग्रा नुवाखै नालाय फुरा बिफाङाव देमजोबनाय लायनाय दङ आरोना ओंखारलांसै आरोना नायदो ओरैबायदि मानसि जाफैजोब्बायना बेलासि जाफैबायना मोनासेयाव बांसिन जमा जमा जायो टिकेटनि लाइन लानायफोरखौ नायदो जोंहा ओंखारलांसै जोब्बाय जोंना नायनाया पार्किंआ गारिनिया नैथिंजाय दे ओरै स्कुटि बाइकनि पार्किंआ ओरै ओमफ्राय कारनियाबो नै सेरावनोखा नैथिंजायनो स' जोंना पार्किंआ गारिया नै सिगाङाव मायो जय जों थांखांनायानो ओमफ्राय गारिया नै जोंना बहननोसै दायो